मोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन। माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन। हरनि 2था 3था 4था बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो। बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो। देनजार गाज्रि हेमाया। सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा। बङाइगावनि रेन्दि इयो, बङाइगावनि। बङाइगाव फिसासा रुम दङ इना, 3000 2500नि न'आव। हाबा जाखांबाय इयो, ओमफ्राय न'आव थानो हाला। बड़े खतरनाक लोग हैं। सोर बेसेबांनि बायो बेखौ माने बिसोर मिन्थिखाजोबो आरोखि दै, माने अंक खालामखाजोबो आरोना। थ' लोगोफोर भिडिअ जोबाखै आरो नायलांबाय था, मोजां जागोन एकदम पुरा इन्टारेस्टिं आरोना भिडिअआ। ओइ मादारसुद, नों बेसे लायो माने मा नागिरदों बेलाय? गुन्दा दानो लाजिया नामा? जों फानग्रा बायदि नुयो नामा? बिनि उनावहाय जोंनि नेरसोन औवारि आदैनि फंनैसो रिप्लाइखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। माने भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन, नोंथांमोना कन्टिनिउ जाबाय थाबाय जाबाय। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। नोंबो गन्थङाव नाथेर गानलायनाय जाबाय नालाय मानसिफ्रालाय फाग्ला खोमा सानबाय बियो साइसखौ मिथिबाय। नोंनाबो जि जाया गन्थङाव सना गानलायबाय गावहा, बिदियावनो फाग्ला बायदि होनहरजाबाय बियो। सनाया खुनानै दोनथ' नानि, खोमायाव गाननांगौखौ गन्थङावबो आलायबाय नालाय गावना, ओंखायनो फाग्ला खोमा होनजाबाय बियो। थ' लोगो नोंथांमोनाथ' निसय भिडिअखौ नायनानै एसेबो बुजिना मोनबाय आरो हमना मोनबाय खोमा दां भिडिअआ माबायदि आरोना। जोबोद इन्टारेस्टिं, जोबोद इन्टारेस्टिं। मानो होनबा जोंनि लाइमोनसा लाइमोनसिफोराना बेफोरबायदि माने इंलिस ग्रामारखौ बुङाबा माने जोंनि थाखाय बे खुगायाव फंसे रावा ओंखारनो थाखाय जोबोद गोब्राब जायो, जोबोद गोब्राब। मानो होनबा जोंनि बे खुगायाव जुदि इंलिसा जुदि एसे थाफायोबा खोनासंनो एसे इन्टारेस्टिं जायो आरोना। थ' बेनिखायनो जोङो माने मा होनो बै ग्रामारखौ एसे एनै जों लाफादेरोबा हो रायलायनायाबो एसे इन्टारेस्टिं जालाङो आरो खोनानायावबो इन्जया एसे मोजां जायो आरोखि ना। थिग बेबायदि साननानै सोरबा सोरबा मानसिफोरा लाफायो जानो हागौ आरोना, जेरै बिनानावा बुंदोंमोन, नङा होमबा? थ' लोगो नोंथांमोन, जोङो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि ग्रामारखौ जों बुङोब्ला एसे सानै हयै बुंनांगौ। बिनानावालाय बे खोमायाव गाननांगौखौ बे गन्थङावलाय मानोथो गानलांबाय थानांगौ फालाय? बुंजाखागोन, बुंजाखागोन। नांगौ बे सनायाव, बे खनायाव गानलाय, खनायाव गानलाय, बेहायलाय मानो गाननांगौ फालाय? बुंजाखागोन एसे एनैया। बिनानाव बेफोर गाज्रि मोननाङा, बेफोरो 100 जनाव 4 5 थाखायो बुंनांगौ आरोना, हाजाराव माने 100 थाखायो आरोना। थ' बेफोरबायदि बुंनाया थाखायो, गाज्रि मोननाङा। मानो होनबा नोंनाबो एसे मा उसुबिदा नुयो नालाय गन्थङाव बिदि गाननाया, नांगौ खोमायाव गान, बे गन्थं जिङाव गान, दे एसे उसुबिदा नुयो आरोना बिनानाव। बेखायनो बुंजाबाय नोंबो, गाज्रि मोननांला, जेबो नङा। थ' लोगोफोर भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ नायनानै एसेबो मोजां मोनदों, इन्टारेस्ट मोनदों, दा आंनि बे आपडेट ससेखौ लानानैसो एसेबाबो इन्टारेस्टिं मोनदोंबा हले लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर।